खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ BPF पार्टिया जेरैबादि बेरगावआव मेगा कार रेली लागोननि खोथा होदोंमोन आरो बेयावनो बर'नि गोबांथार फावखुंग्रि आरो फावखुंगुरफोराबो बाहागो लाफैगोन होननानै बुंदोंमोन। BPFनि दैदेनगिरि बिक्रम दैमारिया बेनि लेखायैनो मैया 27 एप्रिल खालि BPFनि मेगा कार रेलीजों लोगोसे जयनिं हाबाफारि लायो 45 नं बेरगाव विधानसभा बियाबाव आरो मैया बेयावनो गोबांथार बर'नि एक्टर एक्ट्रेसजों लोगोसे माखासे सिंगारफोराबो बाहागो लादोंमोन। फारियै फावखुंग्रि हेलिना दैमारि, सुदेमसना रामसियारि, अनसुमै बर', बबिता बसुमतारी, बिथराय ब्रह्म, एक्टर सुखबीर खारजी बिथांमोना मख'जाथावदि बेरगावआव खुंफुंनाय BPF दोलोनि मेगा कार रेली हाबाफारियाव गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरजों लोगोसे देंखोगिरि आरो एक्टर एक्ट्रेसफोरखौ राजखान्थि फोथाराव बारसोमफैनाय नुनो मोन्दों। विधानसभा बिसायख'थिनि बारहुंखाया जेसेबांनो गोसानिफ्राय गोसा बारगासिनो दं, बे समावनो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोरनि गेजेरावबो साखाफारा जानायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो मैया BPF हान्जानि बानजायनायाव बेरगावआव दिन्थिफुंनाय बिसायख'थि फोसावदिं मेगा कार रेलीयाव गोबां बर'नि फावखुंगुर फावखुंग्रिफोरखौ राजखान्थि फारसे ओंखारबोनायखौ नुनो मोन्दों। आसाम विधानसभा बिसायख'थियाव आसामजों लोगोसे BTCनि गुबुन गुबुन LACआव बिसायख'थि गेलेनो सिगांबोनाय गोबां केन्डिडेट्सफोरनि प्रपार्टि एबा सम्पथिफोर फोसावनाय थामहिनबा एफिडेभिटआव फोरमायना लानाय गोबां दैदेनगिरिफोरखौ नुनो मोनबाय थादों। बेबायदिनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिफ्राय लानानै बिथांनि बिसि BTCनि चिफ हाग्रामा महिलारी आरो बेनि बिसि सेउली महिलारी आरो AIUDFनि बद्रुद्दीन आजमल आरो गोबां दैदेनगिरिफ्राबो गावसोरनि सम्पथिफोरखौ फोरमायनानै लानो गोनां जादों। बेबायदिनो 44 नं मासबाद विधानसभा बियाबनि BPFनि बिजाथि चरण बर'आ बिसायख'थि एफिडेभिटआव गासै 226.17 कौटि रां फोसावदों एबा फोरमान जादों। मोनसे गिख्रंथाव जाथाय जम्मु काश्मीरनि गान्दरबल जिल्लानि जजिला पासनि साखाथियाव मैया मोनसे 0 पइन्टआव बरफ गोग्लैनायनि जाहोनाव खमैबो 6 सुबुंनि जिउ खहा जायो आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जायो होनना बे समाव मिथिनो मोन्दों। मावख'गिरिफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला बरफनि सिङाव गोबां गारिफोरा गोग्लैसिननानै एबा थाबथानानै दं, जायनि जाहोनाव पुलिस आरो खैफोद सामलाय बिबानगिरिफ्रा रैखाथि होनाय हाबाफारिखौ जागायदों। चिरांनि बिजनीआव 100% देरहागोन। बिजनील' नङा, NDA हिसाबै BTCनि मोन 15 LACनि गेजेराव मोन 15 LACआव 100% जेबो कम्प्रमाइज गैया। बे बाथ्राखौ बुंदों BTCनि चिफ हाग्रामा महिलारीया। मख'जाथावदि मैया बिजनी जिल्ला मावख'आव दोलोनि मावथिफोरजों लोगोसे मोनसे सावराय मेल खुंनाय जादोंमोन। बेयाव बाहागो लानानै बेफोर बाथ्राफोरखौ खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिदों हाग्रामा महिलारीया। बिथाङा बुंबावदों, जोंनि दोलोनिफ्राय ओंखारलांनोबो हागोन। जायफोरा गोसो गुदुं आरो जायफोरा फैनो गोसो दं बिथांमोनाबो फैनो हागोन। दरजाया खुला जानानै दं। बिजनी थुरिबारि बियाबनि काउन्सिल मेम्बार कालिरुर रहमाना दोलो नागारनानै उदां जानायनि उनाव हाग्रामा महिलारीया बेनि सायाव गिबि फिनजाथायखौ फोरमायदों, जेराव गासैबो दोलोनि जेंनाफोरा जोंखौ जेबो खैफोदाव खोख्लैनो हाया। जायफोरा बेफोरबादि जेंना सोमजिहोयो बेफोर जेबो खामानि गैया होनना बुंथियो। फैगौ आसाम विधानसभा बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै दासान्दि गोबां जायगायाव रैखाथि हान्जाया चेकिं खालामनाय हाबाफारिखौ जागायदों। बेबायदिनो गुवाहाटीआव चेकिं खालामनाय समाव 15 लाख रां जब्द खालामनो हादों। गुवाहाटीनि कानापारायाव रुटिन चेकिं अपारेशननि समाव सासे सुबुंनिफ्राय खमैबो 15 लाख रां नोगोद रां जब्द खालामो। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला गंसे साखा खबनै गारियाव सिग्रोमनायाव नोगोद 15 लाख रांखौ बोखांनो हायो। बिसायख'थिनि सिगां मडेल कड अफ कन्डाक्टखौ बाहायनानै पुलिसआ थाबैनो जब्द खालामनाय रांखौ फ्लाइंग स्क्वाड एन्ड इनकाम टेक्स बिफाननो आरोबाव फोरमान खालामनो थाखाय गथायनानै होयो। बिसायख'थि गोख्रों चेकिंफोरखौ सोलिफुबाय थानाय थासारिखौ नोजोर होनानै कामरुप जिल्ला खुंथाया गासै नोगोरावनो नोजोर लाखिनायखौ गोख्रों खालामदों। गुवाहाटीनि गासैबो हाबग्रा जायगायाव रैखाथि हान्जा जागायदों एबा दोनदों, जाय अरायसम नायबिजिरबाय थानाय हाबाफारिखौ लागासिनो दं। बे हिसाबै थांलाय फैलायखौ होबथानो आरो उदां आरो मोजां बिसायख'थि थि खालामनो थाखाय नोगोरमानि गुबुन गुबुन जायगाफोरावबो हरखाबै नायबिजिरनायखौ खालामबाय थादों होनना मिथिनो मोन्दों। रौतायाव उदालगुरि जिल्ला UPPL माइनरिटि सेलनि खौरांगिरि मेल खुंदों। रौतायाव उदालगुरि जिल्ला UPPL माइनरिटि सेलनि खौरांगिरि मेल खुंनायाव
माइनरिटि सेलनि गाहाय नेहाथारि जियाउर रहमाना BJP आरो BPF नि हेंथायै गोख्रों हेंथा बिबुंथि होदों। मख'नो गोनांदि जानो गोनां फैगौ 9 एप्रिलाव आसाम बिधानसभा बिसायख'थियाव UPPL नि बिजाथिफोरनो भट होनो थाखाय BTC नि रायजो राजाफोरखौ खावलायदों। दैदेनगिरिया BTC नि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिखौ गाद्दार होननानै सोंखारिदों आरो बेनि अनगायैबो 47 नं माजबाद बियाबनि BPF नि बिजाथि सरन बर'नि हेंथायैबो गोख्रों बिबुंथि लाखिदों। बिथाङा बुंदों दि सरन बर'आ सिन्डिकेट राज खालामनानै हाजो बायदि धोन दौलत रां आरजिबाय होनना अजद होदों। अदालगुरि जिल्ला UPPL माइनरिटि सेलनि गाहाय नेहाथारि जियाउर रहमाना 29 मार्च खालारखालि हादोरनि नखर मन्त्रि अमित शाहआ दिकियाजुलि बियाबाव बिसायख'थि फोसावदिंनो फैगोन। 2026 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थियाव दिकियाजुलि बियाबाव BJP नि बिजाथि अशोक सिंघालआ बिसायख'थि फोसावदिंगोन, जेराव बेनार पस्टार लानानै मावख'आव थायालासे बिसायख'थि फोसावदिंनाया जागायगोन। आरो 28 मार्च खालारखालि मोनाबिलि 6 रिंगायाव नखर मन्त्रि अमित शाह बरायनायनि मुङाव आइजो मर्चाफोरा 3000 आलारि बाथि सावगोन। बे बाथ्राखौ मख'दों अशोक सिंघालआ। UPPL पार्टीया मैया 2 नं दतमा बिधानसभा बियाब LAC मावख'खौ UPPL नि बिजाथि राजकुमार नार्जारी बिथाङा MP आरो दोलोनि मावफुं आफादगिरि रोनगोरा नार्जारीजों लोगोसे BTC नि बारग' मावफुं सोद्रोमा उकिल बसुमतारी आरो रेवरेवा नार्जारीजों लोगोसे दोलोनि गुबुन गुबुन दैदेनगिरि आरो हेफाजाबगिरिफोरनि नुजाथिनायाव बेखेवनानै होयो। दोलोनि दैदेनगिरिफ्रा फोरमायदों दि गोदान मावख'आ गुदि थाखोनि गोरोबलायनायखौ गोख्रों खालामगोन आरो दतमा बियाबाव बिसायख'थिनि साखाफाराखौ बांहोगोन। बेखेवनाय हाबाफारियाव दोलोनि मावथि आरो जायगानि हेफाजाबगिरिफोर बाहागो लानायखौ नुनो मोन्दों, जाय BTCआव जानो गोनां बिसायख'थिनि सिगां बांबोनाय गोख्रैथिखौ दिन्थियो। फैगौ 9 एप्रिल खालारनि बिधानसभा बिसायख'थिनि सिगां बर'नि जायफोर आफाद संगठनफोर दं, गासैबो ओंखारबोनानै गासैबो BPF दोलोआव हाबफैनानै BPFखौ मैखोमै भटजों देरहासार जाहोनांगौ बाथ्राखौ बुंदों कमेडियान आर्टिस्ट प्रेक्टिकेल बसुमतारीया। प्रमद बर'आ 5 बोसोर सुबिदा मोनदोंमोन, स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि खामानि मावनो हायाखै, गोरिब दुखियाफोरनो 25,000 रां होनो हायाखै, सेल्फ हेल्प ग्रुपआव रां होनो हायाखै, बन फाननानै जाग्राफोरनो 25,000 रां होनो नागिरदोंमोन नाथाय होनो हायाखै, हाथियार लाग्रा बारग' NDPफोरखौ खस्थ' एबा नस्थ' खालामबोजोब्बाय, एबसुनि सुबुंफोरखौ फोजोबस्रांबोबाय, सिमां थाब्लाबो सिमां गैयै खालामजोब्बाय होनना बुंदों खौरांगिरिनि सिगाङाव मैया प्रेक्टिकेल बसुमतारीया। ड्राग्सनि हेंथायै मोनसे अपारेशनाव काचार पुलिसा सासे ड्राग्स जगायग्रानिफ्राय गोबां बिबांनि हेर'इन बोखांनो हादों। मोनसे आन्दो सुलुं एबा खौरांनि सायाव बिथा खालामनानै लखिपुर सार्कल अफिसार पृथ्वीराज राजख'वानि दैदेननायाव लखिपुर पुलिस थानानि अन डिउटि अफिसार शंकर दयालजों लोगोसे पुलिसनि मोनसे दोलोआ मोनसे फिसा केसआव ड्राग्स होबथानाय खामानिखौ मावफुंदों। AS11Y3880 नम्बरनि मारुति सुजुकी इग्निस गारियाव पुलिसा सिग्रोमदोंमोन आरो सिग्रोमनायाव हेर'इनजों बुंफबनाय गंब्रै साबोनि बाक्सुखौ बोखांनो हायो आरो बे बाक्सुनिफ्राय पुलिसा गासै 55 ग्राम हेर'इन बोखांनो हायो। फारसेथिं हेर'इन जगायग्रानि मुङाव एबा जगायनायनि दायाव पुलिसा सनाइ ओनसोलनि सासे सुबुंखौ हमदों। हेर'इनजों लोगोसे गंसे मबाइल फन, साखा खब्रै गारिखौबो जब्द खालामो। दासान्दि हमजानाय सुबुंखौ लखिपुर पुलिस थानायाव सोंथि खालामगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। बे समाव अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डनि गेदेर खहा जों मिथिगौ। थांनाय BTC एसेम्ब्लिनि बिसायख'थिनि सिगां जोनोम मोननाय रन्जन दैमारिनि बिनानाव अनजालि दैमारि, थामहिनबा डक्टर अनजालि प्रभा दैमारिनि दैदेननायाव जोनोम मोननाय APB पार्टी, थामहिनबा अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डआ बे पार्टीनि बे समाव मोनसे गेदेर खहा जाबाय होनना मिथि मोन्दों, जेराव APBनि सेक्रेटारि प्रदीप कुमार ब्रह्मआ दोलो नागारबाय एबा APB पार्टीनिफ्राय बिथाङा रिजाइन खालामबाय। दासान्दि UPPL पार्टीनिफ्राय ओंखारनानै गोबां दैदेनगिरिफोरखौ हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF पार्टीयाव जयनिं जानाय, BPF पार्टीनि खामानि मावनाय मोजां आदर्शफोरखौ नुनानै BPF पार्टीखौ मदद होबोनायखौ नुनो मोनबाय थादों, जेराव गोबांथार UPPLनि मददगिरि एबा सोद्रोमाफोरखौ जयनिं जानाय नुनो मोनबाय थादों। फिन आरोबाव एंकर होग्रा लोगोसे UPPL मिरु मावफुं आफादनि नेहाथारि पद्मिनी ब्रह्मआ दिनै 19 नं सिडली चिरां ST बियाबनि बिजाथि पानिराम ब्रह्म, बिथां MCLA जेम्स बसुमतारी आरो
BTCनि चिफ हाग्रामा महिलारिनि नुजाथिनायाव आरो दोलोनि गुबुन गुबुन गाहाय दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव दिनै BPF राजखान्थि दोलोआव हाबबाय। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों मुलुगनां थाखोनि मोनसे मिथिनो गोनां खौरां। गेजेर सानजायाव दावहाया दासिमबो जोबाखै। मोनसे गाग्लोबनायनि उनाव गुबुन मोनसे गाग्लोबनाया जाबाय थायो। बेबायदिनो माब्लानि समाव जोबगोन इजराइल आरो इराननि दावहाया, बेखौ लानानै गोबां सोंथि गोबां हादोराव सावरायजादों। खौरां मोननाय बायदिब्ला 22 मार्च खालि बृहस्पतिबार कालाराव इजराइलनि आर्मिया इराननि मोनसे गोनांथार जाहाज गाथोन सोहोर बन्दर अब्बासनि सायाव थांखिनानै एयार स्ट्राइक खालामदोंमोन आरो बे गाग्लोबनायनि उनाव इराननि नेभि गाहाय आलीरेजा तांसिरिखौ बुथारनायनि दाबि खालामदों। हरमुज स्ट्रेटखौ बन्द खालामनायनि आन्दोआव तांसिरिखौ गाहाय होननानै मानिनाय जायोमोन। मख'नो गोनांदि इरान सोरखार एबा तेहराननि मावख'आरि खौरां एजेन्सिफोरा दासिम इजराइलनि बे दाबिनि सायाव जेबो गोनां फिननाय होआखै। बेनि अनगायैबो लेबानननि सावस्रि बिफाननि बायदिब्ला खोला ओनसोलाव सोलिबाय थानाय दाङाबाजिनि समाव मार्च दानसिम इजराइलनि गाग्लोबनायाव खमैबो इरानाव 1094 सुबुंनि जिउ खहा जादों आरो बेनि गेजेराव सा 120निबो बांसिन सुबुंफोरानो गथ'साफोर होनना रिपर्टआव फोरमायदों। दाब दाब जायगायाव गोबांथार मोसौ सिखावफोरखौ हमनानै आयेन बादियै जोबथेसालिनि साजा होसेयावबो बेबादि आखुनि दुथां सुबुंफोरा जोबनानै थाङाखै। बेबायदिनो आसाम पुलिसा 4 दुथां मोसौ सिखाव हमनो हादों। हमजानाय मोसौ सिखावफोरखौ गौरीपुर बाराबारिनि सरबेज आली, आशराफुल शेख, आलमगाव पहाटालिनि रबियाल हक आरो जगी गप्पानि रबियाल अबाल होननानै सिनायथिनाय जादों। गोबाव समनिफ्रायनो बिसोरो आसाम आरो क'क्राझारनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय नसुंसे हादोर बांलादेशनो आयेन बेरेखायै मोसौफोरखौ जगायबोगासिनो दंमोन। बे दुथां मोसौ माफियाफोरा गोबाव समनिफ्रायनो खारखोमानानै दंमोन। बेनि उनाव जोबथारनायाव बिथांमोना हमजायो। बरबारि पुलिस थानायाव मोसौ माफियाफोरनि हेंथायै ACP Act 21 नि सेक्सन 303/BNS RW सेक्सन 30 नि सिङाव केस नाम्बार 11/26 रेजिस्टार खालामनाय जायो। दासान्दि बरबारि पुलिसा माफियाफोरखौ हमनानै नायबिजिरनायखौ जागायदों होनना मिथिनो मोन्दों। हजाइ जिल्लानि DFOनि बिथोन बादियै हाग्रा बिफाननि रैखाथि हान्जाया मोनसे गोनांथार अपारेशन खालामदों। हाग्रा मावख'गिरि मजुर बारदवास, रैखाथि मावख'गिरि उत्पल डेकानि दैदेननायाव जमुना दैमानि सेर सेर जमुना मदंगा एग्रिकालचार फार्म कर्परेशन ओनसोलाव गोबां आयेन बेरेखा बाला खनिनि जायगाफोरखौ फोजोबस्रांनाय हाबाफारि लादों। अपारेशननि समाव आयेन बेरेखायै दिहुननाय बाला आरो आगजुफोरखौ बोखारनाय जादों आरो ओनसोलारि महरै फसंनाय अरायथा नङै खनिफोरखौ सिफायनाय जादों। बिफानारि सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला हाग्रा बिफाननि बे गोख्रों खामानिया ओनसोलाव आयेन बेरेखा खामानिफोरखौ होबथानो थाखाय मोनसे गोनांथार थांखि लादों। जायगानि सुबुंफोराबो हाग्रा बिफाननि बे हाबाफारिखौ बाख्नायदों आरो बिफानखौ गोसो गोरबोजों साबायखर बावहरदों। जायगानि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला गोबाव समनिफ्राय आयेन बेरेखायै बाला जावनायनि जाहोनाव दैमा रुगुङा खुरखागासिनो दं आरो आबहावाखौ गाज्रि खालामगासिनो दं। बे बिथिंखौ नोजोर बोनानै फोजोबस्रांनाय हाबाफारिखौ लादों होनना मिथिहोदों। सोनाब एसियायाव सोलिबाय थानाय दाङाबाजिनि उनाव भारतआव थावनि बेसेन बांनायनि सायाव जिंगा सिनायनि गेजेरावनो मिरु सोरखारा पेट्रल आरो डिजेल मोन्नैनिबो सायाव उफ्रा एक्साइज डिउटिखौ 10 रां खमायदों। दिनै फोसावथाय बादिब्ला पेट्रलनि उफ्रा एक्साइज डिउटिखौ लिटारसेयाव 13 रांनिफ्राय खमायनानै लिटारसेयाव 3 रां खालामनाय जादों आरो डिजेलनि एक्साइज डिउटिखौ लिटारसेयाव 10 रांनिफ्राय खमायनानै 0 रां खालामनाय जादों। मिरु सोरखारनि पेट्रल आरो डिजेल मोन्नैनिबो सायाव उफ्रा एक्साइज डिउटिखौ खमायनायनि थिरांथाया इरानजों सोलिबाय थानाय आमेरिका इजराइलनि दाङाबाजि आरो तेहरानजों हरमुज स्ट्रेटखौ होबथानायनि जाहोनाव सोमजिनाय बुहुमनां गोहो आंखालनि बेलायाव फैदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं।
मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुनगोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।
बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।